गोजोन फुंबिलि एसबी बड निउज चेनेलखौ अनसायग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय आं सिबि रानी ब्रह्म नोंथांमोना सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनोबा बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना सानफ्रामबो सानसेयारि खौरांखौ मोननो हागोन थुदो बिदिबा दिनैनि सानसेयारि खौरांखौ जागायजेननोसै BTechनि बारग' लेङाइ गाहाय खाम्फा बरग'यारिया क'क्राझारनि असिनो एफआइआर होदों मोनसे ससियेल मिडियानि पेजनि हेंथा एफआइआर होदों खाम्फा बरग'यारि बिथाङा एफआइआरआव मख'नाय बायदिब्ला फेसबुक पेजनि मुङा उइ लाभ खाम्फा बरग'यारि बे फेसबुक पेजनि गेजेरजों खाम्फा बरग'यारिनि हेंथा नंखाय फोसावनाय जाबोदों जायजों खाम्फा बरग'यारिनि मान सन्मान खहा जानायजों लोगोसे गाज्रि मुं मोनबोदों बेनिखायनो उइ लाभ खाम्फा बरग'यारि फेसबुक पेजनि बिगोमा बा सामलायगिरिनि हेंथा जाहाथे राहा लायो बेनि थाखायनो क'क्राझारनि असिनो एफआइआर होदों बारग' लेङाइ गाहाय खाम्फा बरग'यारि बिथाङा उननि समाव मुंखौ बेबायदि आरोबाव जाहाथे गाज्रि खालामनो हाबावा बेनिखायनो क'क्राझारनि असिया जाहाथे बे फेसबुक पेजनि बिगोमानि सायाव थाबैनो राहा लायो बेनि थाखायबो असिखौ खावलायदों खाम्फा बरग'यारि बिथाङा नोंथाङा ट्रेडिं एपआव रां थगायजादों नामा जुदि ट्रेडिं एपआव रां थगायजादों अब्ला नोंथाङा नोंथांनि थगायजानाय रांखौ मोनफिनगोन ट्रेडिं एपनि गेजेरजों थगायजानाय रांखौ रां होग्राफोरनो हरफिननाय जागोन होननानै फोरमायथिदों आसामनि डिजिपि जिपि सिं बिथाङा डिबि स्टकनि बिगोमा दीपांकर बर्मनखौ हमनो हानायनि उनावनो बे खोथाखौ फोरमायथिदों डिजिपि जिपि सिं बिथाङा फोरमायथिदों दि साफ्रोमबो सुबुङानो माबा नङा माबा मोनसे सिन गालाङो बा आगान गालाङो बे आगाननि गेजेरजोंनो बिसोरखौ हमनो हायो होननानै फोरमायथिदों बे लेखायैनो डिबि स्टकनि बिगोमा दीपांकर बर्मनखौ हमनो हादों आरो ट्रेडिं एपआव लोब्बा थानाय गोबां सुबुंफोरखौनो हमनो हादों बेयाव सिबिआइआबो गोबां मदद होदों होननानै फोरमायथिदों आरो माखासे खारनानै थानायफोरखौबो थाबैनो हमगोन होननानै रादाय होदों जिपि सिं बिथाङा लोगोसे बिथाङा फोरमायथिबावदों दि जायफोर सुबुंफ्रा ट्रेडिं एपआव रां दोननानै थगायजादों बिथांमोननो रांखौ हरफिननाय जागोन नाथाय गासैबो नायबिजिरनाया जोबनायनि उनावसो रांखौ हरफिननाय जागोन होननानै फोरमायथिदों दा रायजो राजाफ्रा रां बा मुवा बेसाद जमा होनायफोरखौ जब्द खालामनो हागासिनो दङ बा बोखांनो हागासिनो दं होननानै फोरमायथिदों बेखौबो नुनो मोननाय जादों दि डिबि स्टकनि बिगोमा दीपांकर बर्मननि गावनि बरा सार्भिस मावख'आव खौथि खौथि रांखौ ओरैनो गारलानानै दोननायखौ नुनो मोननाय जादों जेन रांनि जेबो बेसेनानो गैया रोजा रोजा रायजो राजाफ्रा जोबोद दुखु खस्थ'नि गेजेरजों थाइसे रांखौ थाइनै खालामनो थाखाय ट्रेडिं एपआव रां दोनहरदोंमोन नाथाय बेखौ दीपांकर बर्मनजों लोगोसे माखासे सोलो गोनां सुबुंफोरा थगायनानै खौथि खौथि रां लुथिदोंमोन रायजो राजानिफ्राय मैखोम बसुमतारीखौ बड'लेण्ड रादाब खौरां बिजोङाव खौरां फोसावनाय नुनो मोननाय नंला रायजो राजाफ्रा मोनफानि उनाव मोनफा अडिअ रेकर्ड भाइरेल जानायनि उनाव बड'लेण्ड रादाबनि मेनेजिं डाइरेक्टरा खौरांगिरि मेल हांख्रायनानै मैखोम बसुमतारीखौ बड'लेण्ड रादाबनि गाहाय सुजुगिरि बिबाननिफ्राय बोख्लायनायजों लोगोसे बड'लेण्ड रादाबनि नखरनिफ्रायबो एरख'नाय जाबाय होननानै फोरमायथिदों बिथाङा फोरमायथिदों दि बड'लेण्ड रादाबनिया संबिजित दं बेनिखायनो संबिजितनि हेंथा खामानि मावनायनि थाखाय मैखोम बसुमतारीखौ गाहाय सुजुगिरि बिबाननिफ्राय बोख्लायनायजों लोगोसे बड'लेण्ड रादाबनि नखरनिफ्रायबो अरायनि थाखाय एरख'नाय जाबाय होननानै फोरमायथिदों मोनफानि उनाव मोनफा अडिअ रेकर्ड भाइरेल जादों बिटिआरआव बड'लेण्ड रादाबनि गाहाय सुजुगिरि मैखोम बसुमतारी आरो सासे आइजोनि गेजेराव गाज्रि रायज्लायनाय अडिअ रेकर्डआ भाइरेल जानायनि उनाव आरोबाव भाइरेल जादों मैखोम बसुमतारीनि रायज्लायनाय बे खेबाव मैखोम बसुमतारी आरो एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि गेजेराव रायज्लायनाया भाइरेल जादों भाइरेल जानाय अडिअ रेकर्डनि बायदिब्ला बिटिआर गोरोबथानि उनाव गोजोन फैयाखै होननानै हाग्रामा महिलारिया बुंनायनि सायाव दिपेन बर'आ मैखोम बसुमतारीखौ बिथोन हरदों जाहाथे मैखोमा माखासे खौरांगिरिफोरखौ लानानै फेरेंगानाव सोंथि खालामहैयो लोगोसे मैखोमा मा सोंनांगौ आरो फेरेंगाया मा फिननाय होनांगौ बेनि सायावबो बोसोन होदों दिपेन बर' बिथाङा जायनाखि बिटिआर गोरोबथा जानायनि उनाव मोननै हाथियार लाग्रा आफाद जोनोम जादों आरो गोजोन फैयाखै होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिदों बेनि सायावनो उदखारिफोरखौ सोर जोनोम होनाय बेखौ बुंनांगौ फेरेंगाया आरो बेनि सायाव नायबिजिरनाय जागोन आरो राहा लानाय जागोन होननानै फेरेंगाया फिननाय होनांगौ होननानै बोसोन हरदोंमोन दिपेन बर' बिथाङा आरो बिथाङा बुंथिबावदोंमोन दि सासे चिफआ बारग' चिफजों नांनांगौनि गोनांथि गैया बेफोर बाथ्राया सासे इएम लेभेलनिफ्राय अदेबानि फेरेंगानिफ्राय थाङोबा साबसिन जायो होननानैबो बुंहरदोंमोन मैखोमखौ बे अडिअ रेकर्डआनो दा भाइरेल जानानै दङ बे अडिअ रेकर्डआ समाज बिजोङाव गोसारनायनि उनाव बेनि सायाव गोबां सुबुंफोराबो बेरेखा
फिन जाथाय होनायखौ नुनो मोननाय जादों ओजोंहाय BPF दोलोनिफ्रायबो फिन जाथाय होदों एबसु बायदि गोथार आफादनि आफादगिरि जानानै माबोरैहाय बेबायदि बुंनो हाखो बेखौ लानानै सोंथि खालामनायजों लोगोसे दिपेन बर'आ बर' हारिखौ गावस्रा होनायनि बाथ्रा बुंदों जाय दुखुनांथाव होननानैबो बुंथियो BPFनिफ्राय लोगोसे बुंथिबावोदि एबसुआनो UPPL आरो UPPLआनो एबसु होनानै हाग्रामा महिलारिया बुंनाय समाव एबसुआ दुखु मोननाय फोरमायदोंमोन नाथाय एबसुनि आफादगिरि जानानै माबोरै बेबायदि बुंनो हाखो होननानै सोंथि खालामो BPFनिफ्राय आरो बुंथिबावोदि दाय गैयै सुबुंखौ दाय फोनांनानै आयेननि गेजेराव आरो रायजो राजानि गेजेराव गाज्रि दिन्थिनो थाखाय नायबिजिरनांगौ आरो हमहोनांगौ होननानै सासे बर'नि दैदेनगिरिखौ माबोरै बुंनो फोरोंनो हाखो होननानैबो सोंथि खालामो आरो बिथांमोननि थांखिया दाय गैयैखौ दाय जाबसिननानै सोरखौबा गोलाव समनि थाखाय राजा जाहोनाय होननानैबो बुंथियो BPFनिफ्राय बेनि अनगायैबो बुंथिबावोदि बड'फाया बुहुमनि गासैबो बर'फोरखौ खौसे जानांगौ आरो हारिया जौगानांगौ होननानै रुंसारि जालांबाय नाथाय दिपेन बर'आ बे एखे मासियाव जिरायनानैनो बर' हारिखौ गावस्रा होनायनिसो बाथ्रा बुंदों हारिखौ गावस्रा होग्राया हारिनि सुथुर जायो होननानैबो बुंथिबावो कास्टम बसुमतारिया आरो बेबायदि खालामनायनि थाखाय एबसुआ दिपेन बर'नि सायाव मा राहा लागोन होननानैबो सोंथि खालामो बिथाङा आरो बर' रायजो राजाफ्रा जाहाथे बेफोरखौ बुजियो बेनि थाखायबो खावलायो ओजोंहाय दिपेन बर' बिथाङाबो बेनि सायाव फिन जाथाय होदों बबे समाव आरो मानो बुंनायमोन बेखौ गोसोखांनो हायाखै होननानै बुंथिदों बिथाङा आरो कल रेकर्डआव बेसेबां सैथोथि दङ बेखौ नायबिजिरनो नांगोन होननानैबो बुंथियो लोगोसे बुंथिबावोदि हारिखौ खौसे खालामनो थाखाय एबसुआ खामानि मावबोदों आरो UPPL BPFखौ ज' खालामनो थाखाय खावलायबोदों होननानैबो बुंथियो दिपेन बर'आ 27 घन्टा गावलायनायनि उनाव 3 उदखारिफोरखौ गावथारनो हाबाय जम्मु एन्ड काश्मीराव साननैसो सिगांसो उदखारिफ्रा थाखुमानानै इन्डियान आर्मिनि एम्बुलेन्सनि गारिनि सायाव गुलि गावग्लुंदोंमोन बे जाथायनि सायाव संदाननानै गोख्रोङै अपारेशन खालामनाय जादोंमोन आरो जम्मु एन्ड काश्मीरनि अखनूर सेक्टरनि मोनसे हाग्रा ओनसोलाव उदखारि आरो इन्डियान आर्मिनि जवानफोरनि गेजेराव गोख्रोङै गुलि गावलायनाय जादोंमोन बे गावलायलायनायाव देबानि 27 घन्टा गावलायलायनायनि उनाव दा 3 उदखारिफोरखौ गावथारनो हाबाय 3 उदखारिनि मादाव सासे उदखारिखौ जाथाय जानायनि सानसे उनावनो गावथारनो हादोंमोन नाथाय 2 उदखारिया हाग्रा ओनसोलाव थाखुमानानै दंमोन जायनाखि हाग्रा ओनसोलाव थाखुमानानै दंमोन बेनिखायनो दुथांफोरखौ नागिरनायाव जेंना जादोंमन उनाव ड्रोन आरो हेलिकप्टारजों नागिरनानै 2 उदखारिफोरखौ गावथारनो हादों लोगोसेनो हाग्रायाव दोनखोमानाय गोबां बिबांनि दावहायाव बाहायग्रा गुलि बारुदफोरखौ बोखांनो हादों नाथाय दुखुनि बाथ्रा इन्डियान आर्मियाव गोलाव समनिफ्राय खामानि मावनाय 4 बोसोरनि सैमा पान्थमा बे गुलि गावलायनाय जाथायाव जिउ खोमानो गोनां जाबाय उदखारिफोरनि गावनायाव बिथाङा थैनो गोनां जाबाय फोरमायथिनो गोनांदि दिवाली फोरबोनि समाव लाइन अफ कन्ट्रल LOCनि गेजेरजों पाकिस्ताननिफ्राय उदखारिफ्रा भारताव हाबनानै गोजोन गैयै थासारि सोमजिहोनो नाजाबाय थादों थांनाय 2 सप्तायावनो 13 सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जाबाय उदखारिफोरनि जाहोनाव 13नि मादाव माखासेया उदखारिफोर माखासे इन्डियान आर्मिनि जवानफोर आरो माखासेया सरासनस्रा नोगोरारिफोर गाबोन अखानायैब्लानो सोरांनि फोरबो दीपावली फोरबो जागोन दीपावली फोरबोनि थाखाय बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे बयनिसिमबो सांग्रांथि जासिहरनाय थाबाय मानोना केरेलायाव मोनसे गिथावना जाथाय जादों फोरबोआव गावग्रा बमा बारुद बेफ्रुनायनि जाहोनावनो 150 सुबुंफोरा जोखोम जानो गोनां जादों जायनि मादाव 7 गाज्रियैनो जोखोम जानो गोनां जादों केरेलानि नीलेश्वरमाव विरार काबु थानसालियाव थियाम होननाय मोनसे फोरबो जादोंमोन जेराव 10,000निबो गोबां सुबुंफोरा थुबुर जादोंमोन बेयावनो मोनसे गेदेर सोदोब जानाय लोगो लोगो ब्लाव ब्लाव अर जोंब्लावदों लोगो लोगोनो आइजोफोर आरो उन्दै उन्दै गथ'साफोरा जाय जेरै हायै एरै खारग्लुंदों बेयाव गोबां सुबुंफोरा जोखोम जानो गोनां जादों बेनि अनगायैबो बमा बारुद बेफ्रुनायनि जाहोनावबो माखासे सुबुंफोरा जोखोम जानो गोनां जादों रिपर्टनि बायदिब्ला 150 सुबुङा जोखोम जानो गोनां जादों बेनि मादाव 7 गाज्रि जोखोम जानो गोनां जादों रिपर्टनि बायदिबावबा थानसालिनि साखाथियाव फोरबोआव गावग्रा बमा बारुद दोनथुमनाय दंमोन बे बारुदाव बोरैबा अर नांनानै बे बेफ्रुनाय जाथाया जादों नाथाय माबोरैहाय अर नांहैनो मोनखो बेनि सोमोन्दै रावबो जेबो रोखायै बुंनो हायाखै बे समसिमाव हाग्रानि मैदेरखौ होनो थांनायाव मोनसे गिथावना जाथाय हाग्रा बिफाननि गुलि गावनायाव गुलि नांजानो गोनां जादों सासे 10 बोसोर बैसोनि उन्दै गथ'साया नलबारिनि बद्र बंगालाव जानो मोनदों बे गिथावना जाथाया हाग्रानिफ्राय फैनाय मैदेरा उदखार खालामफैबाय थानायखौ लानानै हाग्रा बिफाननिफ्राय फैनानै मैदेर होखारफैदोंमोन मैदेर होखारनो थाखाय हाग्रा बिफाननिफ्राय गुलि गावदोंमन मैदेरनि सायाव नाथाय गुलिया मैदेरनि सायाव नाङालासे सासे 10 बोसोर बैसोनि उन्दै फरायसानि आथिङाव नांदों जायजों गोब्राबै जोखोम जानो गोनां जादों उन्दै फरायसाया जाथाय जानायनि उनाव
ओनसोलनि रायजो राजाफ्रा रागा जोंनानै हाग्रा बिफाननि मावथिफोरखौ हमनानै लाखिदों आरो उन्दै गथ'साखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव दैथायहरदों। जोखोम जानांनाय उन्दै गथ'सानि मुङा रेकिबुल हुसैन। बिथाङा गावनि लोगोफोरजों गेलेगासिनो दंमोन होननानै फोरमायथिदों। बे समावनो हाग्रा बिफाननि सोद्रोमाया गुलि गावनायाव बिथांनि आथिङाव गुलि नांदों, जायजों बिथाङा गोब्राबैनो जोखोम जानो गोनां जादों। क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव सासे सुबुंनि गोथै देहा बोखांनो हादों। गसाइगावनि उदांपारा गामिनि आरामदेब दैमायाव जिउ गैयै सुबुंनि गोथै देहा बोखांनो हादों। गोथै देहा बोखांनो हानायखौ 60 बोसोर बैसोनि सम मुर्मु होननानै सिनायनो हानाय जादों। ओनसोलनि रायजो राजा आरो नखरनि सोद्रोमाफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला सम मुर्मुआ सानजौफु समाव हाथायाव ओंखारबोदोंमोन, नाथाय बेनिफ्राय न' फारसे गिदिंबोफिनाखैमोन। मोनानि समाव गोबां नागिरदोंब्लाबो बिथांखौ मोननो हायाखैमोन। अखानायैसो बिथांखौ गोजावनानै थानाय हालोदाव दैनिफ्राय बोखांनो हादों। बिथांनि गोथै देहाखौ बोखांनो हानायनि उनावनो रायजो राजाफ्रा साबकाटा पुलिसनो खौरां हरदों आरो गोथै सहखौ बोखांनानै पस्टमर्टेमनि थाखाय क'क्राझार फारसे दैथायहरदों। फुजानि अफारनि थाखाय जाय बिथांमोनहा नेनानै दंमोन बिथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां। मणिपुरनि मानास अट' हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय फुजानि अफार लानानै फैदों। फुजानि थाखाय फोसावनाय अफारफोरा जाहैबाय साफ्रोमबो मटरसाइकेल बा स्कुटि बायग्राफोरा बेसेन नाङालासे 5,999 रांनि स्मार्ट वाच अदेबानि आखाइनि घड़ी मोननो हागोन। लोगोसे बेसेन नाङालासे गंनै हेलमेट आरो टेंकि आबुं जाजासे पेट्रल मोननो हागोन। बेनि अनगायैबो गोजाम मटरसाइकेल बा स्कुटिखौ सोलायनानै गोदान मटरसाइकेल बा स्कुटि लानो हानायनिबो खाबु दङ बे श'रुमाव आरो गोरलैयैनो फाइनान्सआव मटरसाइकेल बा स्कुटिखौबो मोननो हागोन। नोंथाङा 6,999 डाउन पेमेन्ट होग्रोनानैनो जायखिजाया मटरसाइकेल बा स्कुटिखौ नोंथाङा गावनि न'आव लांनो हागोन। मोजाङै मिथिबावनो थाखाय नोंथाङा 7002601255 नङाबा 8638250343 बे नाम्बारावबो कन्टेक्ट खालामनो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा दासिमबो एसडि बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा गोख्रैनो साबस्क्राइबखौ खालामनानै लादो आरो बेल आइकनखौबो क्लिक खालामदो, जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन आंनि खौराङा सौहैयो। गोजोन्थों।